ঠিক আছে তেতিয়া ন বেৰি থাকা गिबियावनो भिडिअ नायगिरि रायजो राजा बयखौबो धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलनिफ्राय बरायना लाबाय दिनै आं मोनसे जायगा देखायनो थांबाय दं लोगोफोर थांनाय 2024 माने 2024 नि आगस्ट बा सेप्तेम्बर मासाव बेयाव फुजि आरो आदा सोरां बिसोरो बेयाव फिल्म शुटिं खालामनो फैदोंमोन जाहाथे बे जायगाया बबेयाव आरो माबायदि आं बेखौ देखायनो थांबाय दं जोंनि धेमाजि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय मोनसे ओरैबायदि समायना जायगा बियो मेन र'डआवनो बिफां लाइफां ओरैबायदि समायना बे जायगायाव आदा सोरां आरो पुजि आब' बिसोर शुटिं खालामफैदोंमोन जाहाथे बे जायगाखौ आं देखायलांनो दा आं रेस्टुरेन्टआव दं रेस्टुरेन्टनिफ्राय स्टार्ट खालामनोसै थ' बिदिबा नायलांदिनि बे रेस्टुरेन्ट लोगोफोर नै रेस्टुरेन्टनि माबाखौथ' एसे देखायखादोंमोन अब्लाबो दिनै एसे देखायबावनोसै ini Mazoni Family Restaurant नै ओरैजाय गारिबो दं नै मैया नै रेस्टुरेन्टनि दरजा नै ओरैजाय दावराय दं नै ओरैजाय गान्दा दं बेखौथ' आं दाखालि देखायखादोंमोन अब्लाबो दिनै एसे देखायबावनोसै नै गारिया रेस्टुरेन्टआव फैनाय गारि ओरैजाय दखान दं सिगाङाव नै गेलामाल दखान गेलामाल दखाना सान्दुं मोदानदो लोगोफोर देखायलांबाय दं लोगोफोर आब' फुजि आरो सोरां आब' बे जायगायाव फैदोंमोन बिफां लाइफां सारि सारि इयाव गोबां खुसेर फेरेदनाय जायगा मोनगोन गरम बोथोरावथ' ओरैबायदि मोजां खामानि इयाव एकदम पुरा भर्तिक जाजोबो गारि लाखिनानै खुसेर फेरेदनाय मोनसिगोन खाथियावनो नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफ्रा आरो बबे जायगायाव शुटिं खालामदोंमोन आं बेखौ देखायनि नोंथांमोननो जाहाथे नायलांबानो जाबाय खुसेर फेरेदनाय मोनजेनसिगोन लोगोफोर नै गंसे मोनजेनबाय खुसेर फेरेदनायखौ बेयाव मानसि गैथ'वा बर्तमान नै लामाया नायलांनि र' बेसे मानसिफोर दं गारि गंसे लाखिना दं आरो नायलांबाय था लोगोफ्रा बिदिबा सान्दुं गोसाथार लोगोफोर नै गारिया थांबाय दं नै ओरैजाय गंसे फेरेदबाय दं खुसेर लोगोफोर नै ट्रेक्टरा Yo, customer aja na? Aja. Nih, लोगोफोर गारिफ्रा खुसेर बिदै लोंग्रा गारिया नायलांबाय था बिदिबा लोगोफ्रा सान्दुं गोसानि थाखाय भिउखौ बारा मोजां नुनाय नंला गारिया मेन र'डआवनो मेन र'ड सेर सेर खुसेर फेरेदो गरम बोथोरावथ' ओरैबायदि बेयाव जुस मोनो माने दाब नारेंखलनि मोनो
खुसेर बिदिनो बायदिसिना जुइस मोनो इयाव फिथाइ सामथाइनि जुइसबो बानायो लोगोफ्रा सोरबा माब्लाबाफोर फैनानै लोंदोंबा कमेन्ट खालामहरदो लोगोफोर नै ओरैजाय जिरायना दं मानसिफ्रा बेफोरो खुसेर बिदै लोंग्रा नै आरो गंसे मोनबावसिगोन ओरैजाय गारिया नै इयाव दखान दंमोन बर्तमान होथ'ला কেলৈ পোৱালি ফেৰি আছ কাষ্টমাৰ আহিছে নাই আহিছে ন কিমান এনে ঠিক আছে তেতিয়া ন ফেৰি থাকা मोनसिगोन फिल्म शुटिं खालामनाय जायगाखौ आरो ससे थांबावबानो लोगोफोर सान्दुंनि थाखाय बारा मोजां नुलायला भिउखौ एसे मोनलायलाय नुसिगोन लोगोफोर नै आरो मोनबावसिगोनलाय गंसे खुसेर फेरेदग्रा जायगाखौ नै इयाव गंसे बिना मानसियानो गैया मालिकानो गैया अबाव थांखोथाय बेयाव जोंनि बर' मानसि सासेबो गैया हारसाफोर दं मिसिंफोर दं नै बे गंसे मानसियानो गैया नै गारि लाखिनानै दं गरम बोथोरावसो बिराद मोजां बे जायगाया गोजां बोथोराव बारा सलिया थेवब्लाबो एसे एनै सलियो Yol, feri aso na. Nei, sir pered ne lagi ber. Aise na customer aise na. Aise no. Nei, kerja थांबाय dong. Nei, गारिया फैबाय दं लोगोफोर एकदम मेन र'डआवनो माबायदि खाथियावनो जुइस फानो खुसेरफोर फेरेदो मालाय मेथाइ दामबाय दंमोनलाय एसे नै खुसेर फेरेदनाया जिरायनानै ओइ बोलाय কি কৰিছ এই মেচিন আইনা তো লাহেকে সাইডত বহি আছো যে হে ওই नै दखाना কি গানে বজে আছে কুয়ের পেরাতো गारिया लोगोफोर बिसोर बिदै लोंग्रा बिसोर गासिबो नै गारिया थांलाय फैलाय दं ओरैजाय ट्रेन साइडनि गोजानाव बारा मोजां नुनाय नंला लोगोफोर गोजाननि थाखाय नै गारिया थांलाय फैलाय जाबाय दं नै आरो गंसे मोनबावलायबाय खुसेर फेरेदग्राखौ लोगोफोर सान्दुंनि थाखाय बारा मोजां नुदिया चलो कास्टमार नायनि गे एकेबारे नायनि गे नै सासे जिरायनानै दं এতিয়া আহিব আৰু ন গৰম হলে আহিব আৰু এতিয়া এই लोगोफोर गारिया थांलाय फैलाय जाबाय दं नै खुसेर बिदै लोंनो लाखिनाय गारिफ्रा केल कास्टमार नाय
नै बेखिनियावनोमोन फिल्म शुटिं खालामनो फैनाया आब' फुजि आरो सोरां आदामोना बेखिनि एरियायावनो भिडिअ खालामदोंमोन बिसोरो फिल्म बानायदोंमोन फिल्म नामा मा नाम मोनथाय आं बारा मोजां गोसोआव गैला जाहाथे नायनायबो जायाखै नालाय नोंथांमोना जुदि बे फिल्मा मा फिल्ममोन मिन्थियोबा कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय लोगोफोर बेखिनियावनोमोन अब्लाबो सिगां एसे थांबावनोसै ससे दंबायो देखायजोबथारनोसै नोंसोरनो लोगोफोर बेखिनियावनोमोन आरोना नैबे जायगायावनो थार होननानै आं जेनेबा खिथानो हादिया मानो होनबा बेखिनि एरियायावनोमोन बेयावनोमोन आरो बे दंफां बारियावनोमोन नै आरो सिगाङाव एसे दंबायो बेखौ देखायबावनि र' नै गंसे मोनलायसिगोनलाय खुसेर फेरेदग्रा मेचिनखौ माबायदि नै साथा लानानै फेरेदो गारिफोरा गोबां थांलाय फैलाय जाबाय दं लोगोफोर नै गंसे नुहुरलायसिगोनलाय ससे थांबा मोनलायसिगोनलाय खुसेर फेरेदनाय जायगाखौ गोबां मेचिन दं इयाव लोगोफोर खमबाबो दैज्लां बोथोरावथ' जायो खोमा 15 खानसो आरो धाब नारेंखल फाननाय बायदिसिना बेफोरथ' गोबां दं दा इसोरो गरम जाथ'यैनि थाखाय फैयाखै बारा गरम जायैनि थाखाय नै गारि गंसे लाखिना दं इयावबो खुसेर बिदै लोंगोन इसोरो लास्टसिम देखायथारनोसै लोगोफोर नै बेबो गंसे ओइ कियल कुहेर पेरा तू घुरी आसे जे केले कुहेर पेरा तू घुरी आसे जे केले बोतल लगे गंसे दंबायो लोगोफोर लास्ट आरो गंसे दंबायो इसिम थांना फैथारनोसै मायो दं आले बांचु नै जोबथारसिगोन लास्ट ini last लोगोफोर Ơi, Kiol, customer paise নাই? Customer paise নাই? Paise? Kiman মান ইনকাম হল আজি? কিমান ইনকাম হল আজি? বেশি নাই ন? দে হ'ব পেৰি থাকা হা दिनैनि ब्लग भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो लोगोफोरा मोजां मोनोबा कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय लोगोसेनो आंनि धीरेन बसुमतारी चेनेलखौ जुदि नोंथाङा गोदानबा साबस्क्राइब खालामना होबाय लोगोसेनो लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय दिनैनि ब्लग भिडिअआ बेसेनोसैमोन गोजोन्थों